सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। बिजनी आरो बङाइगावआव दिनै 4 घन्टा मोब्लिब थानाय नङा। फुंनि 6 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम मोब्लिब थानाय नङा। बिजनीनि साब डिभिजनेल इन्जिनियार मावख'निफ्राय बेखौ फोसावदों। 33 केवी बिजनीनि मोब्लिबा दिनै बन्द थागोन। गोजाम मोब्लिबनि खामानि जानायजों लोगोसे धालिगावआव NHAI फ्लाइअभार बानायनाय सोलिगासिनो दं। बेनि थाखाय गोदान लाइननि कन्स्ट्राक्सन जागोन। बेनि थाखायनो दिनै बिजनी आरो बङाइगावआव 4 घन्टा मोब्लिब थानाय नङा। बिजनी साब डिभिजननि सिङाव गोग्लैनाय बिजनी टाउन, उलुबारी, फानबारी, बिष्णुपुर, गेरकाबारी, गरायमारी, फस्लाबारी, सुबाइजार, खैलामैला, आमगुरी, खावाथिका आरो माखासे ओनसोलफोर। बेनि अनगायैबो बङाइगावनि डिसि थाग्रा न'निफ्राय नतुनपारा, फाग्लास्तान, भावरागुरी, रलिं मिल, शास्त्री रड, सालबागान, बिअसि गेट, नेताजी नगर, खारिजा दलाइगाव, बङाइगाव टाउन, सालबारी, पाइपलाइन, बरपारा, देवरीपारा, किसान बाजार, पुरानी बङाइगाव बेफोर ओनसोलफोराव दिनैनि दिनाव मोब्लिब थानाय नङा। इन्डियान नेभिनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सुथुर हादर पाकिस्तान हादरनि खैफोदाव गोग्लैनाय सा 23 सोद्रोमाफोरखौ रैखा खालामनो हादों इन्डियान नेभिया, जायनि थाखाय पाकिस्ताननि सुबुंफोरा इन्डिया जिन्दाबाद बुंनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला पाकिस्ताननि सा 23 सुबुंफोरा इराननिफ्राय आरबियान लैथो जानानै जाहाजजों दावबायबोदोंमोन। बेयावनो समालिनि हाथियार लानाय सुबुंफोरा पाकिस्ताननि सोद्रोमाफोर गाखोनाय जाहाजखौ हाइजेक खालामदोंमोन आरो पाकिस्ताननि सोद्रोमाफोरखौ गावसिनि आखायाव लानानै दोनदोंमोन। आरबियान लैथोआव जाहाज हाइजेक खालामनायनि खौरांखौ इन्डियान नेभिया मोननायनि उनावनो अपारेशन खालामहैदोंमोन। INS सुमेधा आरो INS त्रिशूल जाहाजनि गेजेरजों अपारेशनखौ खालामदोंमोन। हाइजेक खालामजानाय पाकिस्तानी सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 3 रिंगायावनो बिथांमोननि जाहाजखौ हाइजेक खालामदोंमोन। बेनि उनाव इन्डियान नेभिया हरसे अपारेशन खालामनायनि उनाव अखानायै बेलासि 4 रिंगायाव लुटेराफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हादों। जाहाथे जेबो गावलायलायनाय जाया बा थै बोहैलायनाय जाया, बेनि थाखाय गोबां सोलो खालामनानै उदखारिफोरखौ आखाइ दैखांहोदों आरो सा 23 पाकिस्तानी सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। जायनि थाखाय पाकिस्ताननि सोद्रोमाफोरा इन्डिया जिन्दाबाद होननानै स्लगान होनो गोनां जादों। सालबारी महकुमानि मथंगा गामिनिफ्राय गोमानाय सानै बर' गथ'खौ मोनफिननो हाबाय नखरनिफ्रा। गुवाहाटीनि गणेशगुरिनि गंसे बाराव खामानि मावनो थाहैदोंमोन सानै बर' गथ'आ। गोमानाय सानै गथ'सानि मुङा स्वपन बाबु बर' आरो गपाल कृष्ण बसुमतारी। सालबारीनिफ्राय साइकेल सालायनानै गुवाहाटीसिम सौहैदोंमोन सानै गथ'साया। खामानि नागिरनानै गुवाहाटी फारसे थांदोंमोन आरो गुवाहाटीयाव सौहैनानै गोबां खामानि नागिरबायनायनि उनाव गणेशगुरिनि गंसे बाराव खामानि मावनो थाहैदोंमोन होननानै फोरमायथिदों। फुंनि 3:30 रिंगासो समावनो न'निफ्राय गुवाहाटी फारसे साइकेलजों रावना होलांदोंमोन होननानैबो फोरमायथिदों उन्दै गथ'साफ्रा। नखरनिफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला नखराव रांखावरिनि आंखाल जानाय आरो रांनि जेंना जानायफोरखौ खोनाबाय थानायनि उनाव उन्दै गथ'साफोरा रां आरजिनो नागिरदोंमोन। बे लेखायै गुवाहाटी फारसे सिरियै ओंखारलांदोंमोन। नखरनिफ्रा गुवाहाटीयाव थांनायनि सन्देह खालामदोंमोन, जायनि थाखाय गुवाहाटीयावबो सानथाम नागिरदोंमोन, नाथाय मोननो हायाखैमोन। पुलिसनो मिथिहोनायनि उनावबो जेबो खौरांबो मोननो हायाखैमोन। उनाव खौरां बिजोङाव फोसावनायनि उनाव बारनि बिगोमाया खौरां बिजोङाव नुनानै गथ'सानि बिमानो खौरां हरदों। बे लेखायैनो गोमानाय सानै गथ'साफोरखौ मोनफिननो हादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि गोमानाय सानै गथ'सानि बैसोआ सासेना 13 बोसोर बैसो आरो गुबुन सासेया 15 बोसोर बैसोनि। बिटिसि सोरखारनि खामानि मावनाय आरो मावैखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो समाज बिजोंनि गेजेरजों बिक्रम दैमारिया आसि दिन्थिबोदों। बावैसो सान सिगां उल्थायै बिक्रम दैमारिनि हेंथायै खौरां फोसावदों, जेराव VCDCनि मावख'खौ बिक्रम दैमारिया लुफुंजोबाखै होननानै अजद होदोंमोन आरो जाख्ल'नायनिबो अजद होदोंमोन। बेनि फिननाय होदों बिक्रम दैमारिया। VCDCनि मावख' लुफुंजायैखौ खौराङाव फोसावनानै VCDC मावख' लुनाया मानि थाखाय बन्द जानानै थानाय, बेखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै होनो सुजुग बा खाबु होनायनि थाखाय साबायखर बावो बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 2021 मायथाइनि 20 सेप्तेम्बराव प्रमद बर' सोरखारा लाइजाम हरदोंमोन आरो लाइजामनि गेजेरजों फिफ्थ फाइनान्सनि सिङाव जेसेबां प्रजेक्टनि खामानि सोलिगासिनो दं बा खामानि मावनो गोनां दं बेफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन हरदोंमोन, जायनि थाखाय गासैबो खामानिखौ बन्द खालामनो गोनां जादों आरो VCDC मावख' लुनायाव जेसेबां रां खरसा जादों बेनि गरसेबो बिलखौ दिनैसिम मोननो हायाखै होननानैबो फोरमायथियो बिक्रम दैमारिया।
बे पिसिडिसिनि मावख'खौ लुनायखौ बन्द' खालामहोनाया प्रमद बर'आनो होननानैबो फिननायखौ होयो बिथाङा आरो पिसिडिसिआ रायजो राजानि सम्पति रायजो राजाफ्रा पिसिडिसि मावख' लुफुंजानायखौ लुबैयो नाथाय प्रमद बर'आ मानि थाखाय बेफोर खामानिखौ बन्द' खालामहोनाय बेखौ खौरांगिरिफ्रा प्रमद बर'नाव सोंथि खालामफिननो हागोन ना हाया होननानैबो सोंथि खालामो आरो प्रमद बर' सरकारा खामानि बन्द' खालामनो थाखाय हरनाय लाइजामखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो होलांनायजों लोगोसे खौरांगिरिफोरनोबो होलांगोन बिथांमोनहा प्रमद बर'नाव सोंथि खालाम होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया जायफोर निउस बानायदों बिथांमोनहा बिक्रम दैमारिनि हेंथा खौरां फोसावनो थाखाय लाख रांनि लेनदेन जादों जानो हागौ होननानैबो बुंथियो आरो बेबायदि फोसावनायनि हेंथा मानहानि केस होगोन बिथांमोनहा बिजिरसालियाव चेलेन्ज खालामनो हागोन ना हाया बेनि सायावबो सोंथि खालामो लामानि जाब्रथायजों जायगायावनो नखरसेनि 3 गथ'सानि जिउ खहा बरपेटा र'डआव मोनसे बिखा खामथावना लामानि जाब्रथाय जादों स्कुटि गोदानखौ बिमानैनो दिन्थिनो थांनायावनो लामानि जाब्रथाय जानायजों जायगायावनो 3 उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जादों बरपेटा र'डनि जामतलाव जादों बे गिख्रंथाव जाब्रथाया फोरमायथिनाय बायदिब्ला नखरसेनिनो बिदा फंबायनि फिसाफोर गासै 4आ स्कुटि गोदानखौ बिमानैनो दिन्थिनो थाखाय स्कुटि सालायनानै थांदोंमोन बेयावनो स्कुटिया लामायाव गोग्लैदों आरो जोबोद गोख्रैथिजों फैनाय ट्राकआ उन्दै गथ'साफोरखौ सौख्रांलांदों जायजों 3 गथ'साफोरा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे उन्दैसिन गथ'साया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों अब्लाबो बिथांनि देहायावबो जोखोम जादों आरो बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों ओजोंहाय जाब्रथाय खालामनायनि उनाव ट्राक सालायग्राया खारखुमा लांदों जाब्रथायजों जिउ खोमानांनाय 3 उन्दै गथ'साफोरनि मुङा फारियै शाहजाहान आली 15 बोसोर बैसोनि आसमा खातुन 11 बोसोर बैसोनि आरो जासमिन पारविन 15 बोसोर बैसोनि बे खेबाव ट्राइबेल सुबुंफोरा बिजेपिनो भट होआ बे बिबुंथिखौ लाखिदों सनितपुर लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि राजु देवरिया बिसायख'थिखौ लानानै गोख्रों जानो हमदों राजु देवरिया आरो बिजेपि दोलोनि सायाव गाग्लोबनानै बुंथिदों दि सोलिबाय थानाय सरकारा संबिधानखौ सोलायनो नागिरदों ट्राइबेलफोरनि मोनथायखौ फोजोबस्रांदों मिसिं देवरी बर'नि रावखौ फोजोबस्रांनो नागिरदों बिजेपि सरकारनिया मोनसेल' थांखि मोनसे हादर मोनसे धोरोम आरो मोनसे राव बानायनाय जेराव थांखिया साख्रि बाख्रि खामानि होनाय आरो रां आरजिनो हानायनि बिथांखिफोर लाबोनायनि सायावसो जानो नांगौमोन होननानैबो बुंथियो लोगोसे बुंथिबावदि आसामनिफ्राय 14 एमपिफोरा पार्लियामेन्टआव दं नाथाय बिथांमोनहा पार्लियामेन्टआव राव हैनो हायाखै बिजेपि सरकारा जोंनिफ्राय रां लानानै जोंनोनो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों होफिनदों बिफां लाइफां गायनो होदों एग्रिकालचार फेस्टिभेलनि मुङाव ट्राइबेल जेरै देवरी बर'फोरखौ मोसानाय खननाय बायदियाव मुखुब खालामनानै होदों नाथाय सोलोंथाइ सावस्रि रैखाथि हानि मोनथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय आयेन बेरेखाय थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय बेफोरनिफ्राय गोजानाव दोनदों ट्राइबेलफोरनि माखासे येस मेन दैदेनगिरिफोर दं जेराव बिथांमोना गाव गावनि मुलाम्फानि थाखाय सिरियै दं नाथाय बे खेबाव ट्राइबेलफोरा बिजेपिनो भट होआ होननानैबो बुंथियो राजु देवरिया बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्टखौ जाहाथे रावबो राजखान्थिगिरिया सिफाया बेनि थाखाय क'क्राझार जिल्लायाव गोख्रों राहा लादों मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनाय दैदेनगिरिफोरनि हेंथा खौरां होनो थाखाय मबाइल नाम्बार फोसावदों क'क्राझारनि एसपिआ क'क्राझार जिल्ला एसपिआ गांसे बिथोनलाइनि गेजेरजों फोसावनायनि बायदिब्ला मबाइल नाम्बारा जाहैबाय 6026900824 खेबसे बुंबावनि 6026900824 फोरमायथिनो गोनांदि मडेल कड अफ कन्डाक्टनि बायदिब्ला सरकाराव थानाय दोलोफोरा सरकारि बिथांखिफोरनि सोमोन्दै जेबो फोसावनो मोनला जायखिजाया दोलो बा बिजाथिया सोंखारि लायोब्ला खामानि मावनाय प्लानिं पलिसि बायदिफोरनि सायावल' सोंखारि लायनो हागोन सोरनिबा गावारि जिउखौ लानानै सोंखारिनो मोननाय नङा गुबुन गुबुन हारि बा धोरोमनि सुबुंफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानाय जेबो खामानि मावनो मोननाय नङा बा बिबुंथिबो लाखिनो मोननाय नङा चार्च थानसालि मस्जिद बायदि धोरोमनि जायगाखौ राजखान्थिनि थाखाय बाहायनो मोननाय नङा बेनि अनगायैबो माखासे बेफोर नेमखौ सिफायोब्ला मडेल कड अफ कन्डाक्टखौ सिफायनाय जागोन आरो सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिया मडेल कड अफ कन्डाक्टखौ सिफायोबा पुलिसनो अजद होनो हागोन लकसभा बिसायख'थिखौ लानानै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि दाजाब दानख' 70% भट मोननानै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहागोन होननानै दाबि खालामदों उरखावग्रा ब्रह्मआ बिथाङा बुंथिदों दि क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफ दोला फेक्टर जागोन बिपिएफनि उनावसो एमपि नब कुमार सरनियाया थागोन बिपिएफ दोला फेक्टर जागोनब्लाबो एनडिएनि बिजाथियानो 70% भट मोननानै देरहागोन होननानै दाबि खालामदों लोगोसे 70% मोननायनि दाजाब दानख'नि सायावबो फोरमायथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथां फोरमायथिनाय बायदिब्ला चापागुरि बिधान सभा बियाबाव थांनाय बिसायख'थियाव
UPPL आ 60,000 भट मोननानै देरहादोंमोन बे खेबाव 80,000 भट मोनगोन मानास गोदान बियाबाव BJP नाम्बार 1 बेयाव 70,000 भट मोनगोन बिजनी विधानसभा बियाबाव BJP नि MLA अजय हराया 45,000 भट मोनदोंमोन आरो UPPL नि बिजाथिया 35,000 भट मोनदोंमोन ज' खालामनानै गासै 80,000 भट मोनदोंमोन आरो देग्लाय 1 लाखसो भट मोनगोन होननानै आसा खालामो बे मोनथाम बियाबावनो 3 लाखसो भट मोनगोन होननानै बुंथियो जेराव जयन्त बसुमतारियाबो 96,000 भट मोनदोंमोन आरो लरेन्स इस्लारियाबो 86,000 भट मोनदोंमोन बेनिखायनो लकसभा बिसायख'थियाव NDA नि बिजाथिया 70% भट मोननो हागोन होननानै दाबि खालामदों मन्त्रि उरखावगारा ब्रह्मआ फैगौ 1 एप्रिलसिम रायजोनि गोबां जायगायाव गोबां अखा बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जागोन बोथोरखौ लानानै बोथोर बिगियाना सांग्रांथि होबावदों आसामनि दाब दाब जिल्लाफोर जेरै मरिगाव नगाव कार्बि आंलं गलाघाट सनितपुर लखिमपुर धेमाजि जरहाट माजुलि शिबसागर चराइदेव बेफोर जिल्लाफोराव फैगौ 1 एप्रिलसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे घन्टायाव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखाबो बारगोन बेफोर जिल्लायाव लोगोसे मोफ्लामनाय आरो खोरोमनायबो जागोन मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लायाव 1 एप्रिलाव कमला गाबनि सांग्रांथि होदों 2 एप्रिलावबो अखा बारहुंखा खोरोमनाय मोफ्लामनाय जानो हागौनि आसा दं हजाय आरो वेस्ट कार्बि आंलंआव दिनै गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय माजुलि शिबसागर आरो चराइदेवआव 3 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों डिब्रुगड़आव दिनै गोमो गाब आरो गाबोन कमला गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा बारहुंखा खोरोमनाय मोफ्लामनाय जागोन घन्टायाव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बार बारगोन तिनसुकियायावबो 31 आरो 1 एप्रिलाव कमला गाबनि सांग्रांथि होदों आरो 2 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि होदों दिमा हासावआव दिनै गोमो गाबनि सांग्रांथि होदों गोजोन्थों खौरां रंजालि बैसागुनि थाखाय गोजोन्थों खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोन्थों खौरां लानानै फैदों रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों बिजनी कलेज र'डआव थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा नोंथांमोनहा जुदि टिभिएस कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो नोंथांमोननि थाखाय सनानि खाबु खम डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बा खम सुदावनो नोंथांमोनहा मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन सिट कभार मोननो हागोन टेंकिया बुंजाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां अफारफोर दङ गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गावनि लुबैनाय बायदि गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांनो हानायनिबो खाबु दङ बेफोर खाबुआ 7 एप्रिलनिफ्रायनो जागायजेनगोन मोजाङै मिथिबावनोबा 7002132259 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों